Hello लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव खनसे बरायबावबाय लोगोफोर दिनैहाय खुसिया जानो नागिरदों आरोना लोगोफोर आं दा खुसिया सोरनो थाखाय आदुमग्रा बिलाइ लायनो नागिरदों लोगोफोर लोगोफोर भिडिअखौ इन्टारेस्ट मोनोबा जोबजासे नायलांबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोफोर बिदिबा भिडिअखौ नायलांदो आरो आं आदुमग्रा बिलाइ लायनो नागिरदों लोगोफोर आदुमग्रा बिलाइ गैला मोसौनो दाना लाङो नालाय ओंखायनो आदुमग्रा बिलाइनि खालार बेखौ सेसबाय गाखोनो डाबलेस आदुमग्रा बिलाइया नां फिसा सोरनो नागिरदोंमोनलां बिलाइयानो गैया माथो मारै बिदि होनबाय हो बेन्दों खालार लोगोफोर आं दायो बिलाइखौ दाना लाबोखांबाय आरोना एबार खुसियाखौ आं दा सोरनोसै आरोना लोगोफोर एसे साफा खालामसै खुसियाखौ भिडिअखौ मोजां मोनबा जोबजासे नायलांबानो जाबाय लोगोफोर नै लोगोफोर बिलाइबो लाबाय खुसियाबो नै गोथाङैनो दङ मानै दङ मैया लाबोनाय बाजारनिफ्राय जिबौ आरोना बे लोगोफोर जिबौ थैबावाखै मानसिफोरलाय माथो नङा लोगोफोर दा आं माबाखांबाय आरोना साफा खालामबाय एबार बिबु गारसै आरोना हाखावसै एबार बिबुखौ सुनानै लानानै बिबुखौ माबासै एबार गोसोम गोसोम जालायबाय ने एबार थानाय गोजान थांथांदों नों गारियाव दागा लोगोफोर आं दा खुसियाखौ गोदाखांबाय आरोना ओमफ्राय हिन्जावा संसिगोन आरोना ओंख्रिखौ माबाखौ खुसियाखौ माबाजों अन्थाइ बाजाबजों संगोन आरोना लोगोफोर बेखौ दा खुसियाखौ दाउ नै खुसिया दा गोदाखांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय एबार आङो बेखौ थांगोनखौ सुनानै सायाव सुनानै अन्थाइ बाजाब खायसै आरोना लोगोफोर आं दा नै बेखौ खाखांबाय आरोना अन्थाइ बाजाबखौ ओमफ्राय एबारा हिन्जावा सुनानै संसिगोन आरोना लोगोफोर दा एवगासिनो दं
माबा माबि मस्ला मस्लि हरजोब्बाय आरो ना लोगोफोर बानलु थामलुनो देनानै बेखौ दा होगोन लोगोफोर दिनैनि ओंख्रिया टमेट' बाथोन कफि मटर भाजि ओमफ्राय नैबे थाइबें खाजि नैबे खुसिया एवनाय ओंखामा दा थाइबें खाजि लगायगासिनो आरो ना लोगोफोर स' लोगोफोर जों दा जागारसै आरो ना स' दायो जों जाखांबाय आरो ना जानानै दा सियाराव जिरायनानै दं आरो ना लोगोफोर ओमफ्राय जाखानायजों भिडिअ'आबो जोबनायजों ना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ'आव थाबै लोगो मोनफिनगोन बाय भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ